फाइनाइची बा सालमारी भारत हाकतर इंग्लिश रगनी याकनी यगमानी साल आ साल रुकसय बांग्ला कक तै ककबर कक बै बेनार सिजागै थेफाजाक नुकजाखा सार्किट हाउसनि गांधी मांगथं बुसकांग बांग्ला तै ककबर कक बै बेनार सिमुं सिजाक गाहाम कक फियाबा तमुनो कक थैसायखा सिजाके बाहायके गसि माननाय ककबर कक सानै बसं अमहायनो मांगप्रि नुकजाखा बांग्ला कक बै सिजाक बेनारनि कक थैसाया गरि फियाबा ककबर कक बै सिजाक बेनारनि कक थैके जाया नुकजाखा ताबुक वासिया अमहाय ककबर कक थैसाया सिजाकमा सियावै दे सै एबा साखनाय दे ख्लायजागै दं ककबर कक सोंमुं गोबांमा आजायो बिसि ब्रुम ब्रुम दे अमहायके साखनाय ख्लायजाकनाय ककबर कक